नोंथांमोनखौ आं गोबावनि उनाव दिनै बिटिआरनि बस्थुनि इउटुब चेनेलाव लानानै फैदों बेनो जाहैबाय मा लोगोफोर दासान्दि नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ बेनो जाहैबाय मा बर' सावथुन मुलुगनि सासे फेस्ला लोगोसे भेलेन रल लाग्रा थाख्लाय बिथांखौहाय दिनै पुलिसा खाबाय नोंथांमोना मिथिगौ बिथांखौ आखायाव हेंकापखौ लानानै पुलिसफ्रा लानानै थांनाय आरो बिथांखौ गारियाव सोंनानै लांनाय नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा आं बिनि सायावनो नोंथांमोनजों मोननैसो बाथ्रा आङो शेयार खालामनो होननानै फैबाय बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर मिथिया आरोना थाख्लाय जेनाखि बिथाङा मानि थाखाय बेबायदि खामानिखौ मावदों गमामायैनो बिथाङा सावथुनाव जेरैनाखि भेलेन रल लायो बेबायदिनो बिथाङा दिनै गमामा मोगथांसेयावबो बेबायदि खामानिखौ मावमारो नामा बे मोनसे आसरित जादों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिदिर सोंथि सिखारदों मानोना गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन कि बिथांखौ जे बिथाङा जाहैबाय मा सिगांनिफ्रायनो बेफोरबायदिनो माखासे गुबुन सुबुंफोरजों माने देहायारि सोमोन्दो लाखिबोयो आरो सोरखौबा जर जबरदस्ति खालामो जायखौ मोनो बेनाव बेखौनो बियो होननानै जोङो खोनाबाय थानो मोन्दोंमोन आरो नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो आं बेखौ मिथियामोन आरो मोनसे समाव मास मोनसेसो सिगां फेसबुकआव मोनसे अडिअ रेकर्डिं भाइराल ओंखारदोंमोन बिथांनि सायावनो आरोना माने थाख्लाय नार्जारिया एबा जाय थाख्लाय बिथाङा थाख्लाय एक्टरा जे मा होननानै बुङो गावनि सोरबा माने सिख्लाफोरखौहाय देहायारि सोमोन्दो लाखिनो बिनाय ओमफ्राय जाय बिदों बैसोर माने कल रेकर्डिं रायलायनाय सासे हौवाजों रायलायदों बिनि खिथाजोबलायनाय ओमफ्राय लोगोसे बावहाय सासे इउटुबारनिबो नाम फैदों मिथिया आरोना आं बेखौ बुंथ'ला दा बाथ्राया जाहैबाय मा दिनै दाखालिसो बे भाइराला ओंखारबाय आरो दिनै बिथांखौ सासे जेनाखि उन्दै हिन्जावसाखौ माने देहायारि सोमोन्दो लाखिनाय एबा जिनाहारिनि दायाव दिनै हमबाय पुलिसा खाबाय एक्सुवेलि बे जाथाया सैथो ना नंखाय दा साननो गोनां बाथ्राया बिसो जादों आरोना बेखौ जोङो जेब्लानाखि इनभेस्टिगेसन जेब्लानाखि नायबिजिरगोन अब्लासो जों मिथिगोन नाथाय जोङोथ' दा बुंनो हाथ'ला आरोना दायाथ' हमबाय एसेबाबो बियो बरनाम जाखाबाय आरो जुदि मोगथां जिउआव बियो गमामानि बेबायदि खामानिखौ मावमारोमोनब्ला आरो गोबां माखासे उइटनेसफ्राबोथ' ओंखारनो हागौ जायफोरनाखि सिगाङाव मावजादों निश्चय बिथांमोनहाबोथ' बिनि सायाव आरो माखासे कमप्लेन लानानै फैनो हागौ आं बिदि सानदों आरो ना जेखियानो जाया मानो जुदि जेनाखि थाख्लाय बिथाङा जुदि बेबायदि खामानिखौ मावदोंब्ला उननि समाव उननि फिउचारनि थाखाय बियो बेफोरबायदि खामानिखौ मावनो जानांदों आं बेखौनो खावलायगोन मानोना बिथाङा दिनै फेमिलि जाबाय गथ' गथायनि खोथा दं आरो बिथाङा सासे पुलिसावहाय साख्रिबो मावो दा बे हिसाबै दिनै एसेबां माखासे मा होनना बुङो साख्रि बाख्रि गोनांखा न'खर संसार गोनांखा बेबायदि मानसिफ्राबो जुदि फिसा फिसौ थाखासेयावबो जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला माने एसे बोरैबा नुहुरो आरोना आरो जोंनि ससाइटिया जोबोद लाजिथाव जायो मानोना आथिखालावहाय ससियेल मिडियाआवहाय बेबायदिनो भाइराल भिडिअ ओंखारनाय मालाबा एक्टरनि ओंखारो मालाबा एक्ट्रिसनि ओंखारो मालाबा उन्दै हिन्जावसाफोरनि ओंखारो मालाबा हौवासाफोरनि ओंखारो स' जोंनि ससाइटिया मानोबा बास जानायसो जाबाय स' बेनिखायनो आङो थाख्लाय सारखौ आं खावलायगोन गोरबोनिफ्राय मानो सारा बेफोरबायदि इसिबां माने हाइ प्रफाइल एबा जाय प्रेस्टिज गोनांमोन नोंखौ बयबो जेनेबा ससाइटियाव मान होयोमोन सासे बिलियान आरो कमेडि एक्टर हिसाबै नाथाय दिनै साराबो सिं सिं बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावफुंबायोबा बिदिजों मा जानो दाना जों बबेयाव माबोरै जों सोरखौ मा खालामगोन थ' बेनिखायनो सारनि माबायावहाय बेबायदि आखिनाय थानो समाय आरोना जेरै नोङो दा सिनेमायावहाय भिलेन रल लाबाय गुन्दानि रल लाबाय आरो जुदि मोगथां जिउआवबो जुदि नों बेफोरबायदिनो खामानिखौ मावोब्ला अब्ला नोंनि प्रेस्टिजआ आरो नोंनि माबाया बहा थांनोसै ओंखायनो आं साराव खावलायदों दिनै सारा जि गोरोन्थिखौ मावबाय उनाव जुदि बेफोरबायदि खामानिखौ दाबोसिनखासै आं बेखिनिखौहाय आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय आरो आङो दिनै बे भिडिअखौ नोंथांनि सायाव बानायनाय जाबाय जेखि जाया मानो बे थारना सैथो बेखौ इनभेस्टिगेसन आरो जास्टिसखौ जों मिथिनो मोनसिगोन आं बेखौनो बुंबाय थेंक इउ